जोबोद गोजोनथाव दिनैनि हाबाफारिया दा नैबेहाय दिनै बड'फा कालचार कमप्लेक्स मोखाङावनो दैख्लं खुंगुर बसुमतारी बिथां गेदेमा देंखोगिरि जाय बिथाङा रुंसारि जालांबाय बड' आन्दलन समनिफ्राय देंखो रोजाबबोनानै एकदम दावहारु होननानै बुंजायो सासे बिथांनि मुर्ति गायसननायजों लोगोसे स्टेचु गायसननायजों लोगोसे दिनै लोरगि थियेटार ग्रुपनि मोनसे माल्टिपार्पास अडिट'रियाम हल मानगोनां प्रमद बर' सारा जोंनि हाबाफारिखौ नुबाय थानानै जोंनि खस्थ'खौ नुनानै मोनसे अडिट'रियाम हल ग्रान्ट खालामदों आरो बेखौ नैबे जोंनि चान्दामारि बड'फा कालचार कमप्लेक्सनि मोखाङावनो चान्दामारियावनो बेवहाय मोनसे अडिट'रियाम हल जोंनि निजा हा दं मोनसे लोरगिनि फिसासानो बेवहायनो मोनसे हल ग्रान्ट खालामदों आरोखि दा बे अडिट'रियाम हलखौ दिनै मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारा बे गायसननानै गालांबाय बेखौनो जोङो बिथांनिसिम बिराद साबायखर बावहरदों आरोखि जोंनि लोगो थियेटार ग्रुपनि फारसेनिफ्राय आरो जों बे खामानियानो जोंनि थाखाय बिराद गिदिर थुलुंगानाय आरो जों जेखिनि खस्थ' मस्थ' जे खामानि मावबोदों सिगांनिफ्राय गुबुन समावबो जोंना मानगोनां चिफ सारा सापर्ट होबाय थादों जोंखौ इन्टारनेसनेल थियेटार फेस्टिभेल खुंनायफोरजों लोगोसे जोंनि हाबाफारिफोराव आरो बेनिखायनो जोङो रोजा रोजा साबायखरबाबो थोआ थारमाने मानगोनां सारनिसिम दा बेवहाय जोङो गोरायै साबसिनै खामानि मावलांनो हागोन होननानै मिजिंथिबाय जोंनि बे हलाव आरोखि बेयो 1 कटिनि बाजेटआव बेवहाय अलरेडि अर्डार जाखाबाय आरो बेखाय जोङो साबायखर बावदों आरोखि बेनि थाखायनो